प्रमद नोंथांनि खोथाखौ जों मानो बिसास खालामनो रायजो राजाफ्राथ' मिथिगौ नोंथाङा आन्दलनखारि एनडिपि नि जानानै सान्ति सुक्ति खालामदोंमोन एनडिपि फोरखौ सख'जोबनांगौमोन दिनै स' एनडिपि फ्रा दाबो जेलाव दङ जों नोंखौ मानो फोथायनो बे 50-60 बोसोर बड'फानि सिमां स्ट्रागल ट्रुथ एन्ड स्ट्रागल दावहा जिरायथ'नाय आरो दावहा मोन्थोरजों दावहाखौ सालायलांबाय था बड'फानि मोन्थोरजों नोङो सोलिनो होननाया दिनै हिमन्त बिश्व शर्माया नोंनि सिगाङावनो डिक्लेयार खालामबाय जे दिनैनिफ्राय बे बर' भुमाव आरो बड'लेण्ड बिनाय जानाय नंलिया होननानै जों नोंखौ बोरै फोथायगोन नोंनि बिटिआर नि दफाफोरा माबा मोनसे इमप्लिमेन्ट जाबाय नामा जेबोआनो जायाखै जों नोंखौ बोरै फोथायगोन दा गोबां खारन दङ प्रमद नोंथांखौ फोथायैनि खारनफ्रा दा बेखायनो नोंथांमोना दा सरसोम आं ओरै सानदों आरो मा रायजो राजाफोर नोंथांमोनहा बयबो आंनि बे फिसा सुंद' भिडिअनि सायावहाय नोंथांमोना नोंथांमोननि अपिनियनखौ हो आं बुंनाया थार ना आं बुंनाया नंखाय जोङो सोरनि जानानै दावहा नांनांगौ प्रमदनि जानानै बै रायजो राजाखौ बुसि बुसाबाबो सदबनानै आदानिनो 3600 बिगाखौ होनांगौ ना बै रायजो राजाफोरजों थाफानानै बे आदानिनि हेंथायै प्रमदनि हेंथायै हेमन्तनि हेंथायै दावहा नांनांगौ नोंथांमोनाबो कमेन्टखौ होनांगोन कमेन्टल' होनायजों जानाय नङा आं मा सानदों आरो मा जोंनि इउनिभार्सिटि आरो कलेजनि सानसुमैफ्रा लेक्चारार प्रफेसारफ्रा एनजिअनि दैदेनगिरिफ्रा बयबो ज' जानानै मोनसे सेमिनार लानांगौ इमिडियेटलि बे सप्ताहनि गेजेरावनो जे बे एफिडिसिएल कम्पानिखौ बे परबजरा ओनसोलाव लाबोनाया मोजां जामारगोन ना गाज्रि जामारगोन बे बेलेन ब्लकआव बे 6 शिड्युल हायाव जेराव ट्राइबेल अनगायै गुबुन नान ट्राइबेलनाव नामजारियानो जाया जोङो आदानिनो होनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन खारन खयथा कम्पानि फैगोन आरो खयथा कम्पानि थांगोन गोदोबोथ' सालाखाथियावहाय आमेरिकानि मोनसे अगदेन होनाय कम्पानिया जेब्ला फैनो नागिरदोंमोन गिलु बालु बे एबसुनि दैदेनगिरिफ्रानो होबथादों नोंथाङाबो जुदि गभर्नमेन्टआव गैफैयामोनब्ला दिनै निश्चय एबसुआनो होबथागोरगौमोनदां बिपिएफआ लाबोमोनथाय मोजांबाबो गाज्रिबाबो बिनि बिरुद्धि नोंथांमोना गसंगौमोन नाथाय दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियना गभर्नमेन्टजों थाफानायखाय प्रमद गभर्नमेन्टनि पार्ट एन्ड पार्सेलखाय नोंथांमोना दिनै रायजो राजानि जानानै गसङाखिसै आं जोबोद आसरित मोनबाय अराय सम अल बड' स्टुडेन्ट इउनियना गरिब दुखिया लान्सिथ' बनसिथ' बर' रायजो राजानि थाखाय जानानै गसंग्राया दिनै नोंथांमोना सिगि सुगुसो खालामहैबाय जबरदस्ति हाखौ सेनानै आदानिनो होनो नागिरबाय बेथ' साबजानाय जायाखिसै दा बेखायनो इमिडियेटलि जोंनि सानसुमै बर' कमिउनिटिया ट्राइबेल कमिउनिटि इमिडियेटलि मोनसे सेमिनार लानांगौ बे सेमिनार जों गुवारै सावरायगोन आरो वी अल विल बी एकाउन्टेबल इकुवेलि फर गुड एन्ड फर बेड रायजो राजा नोंथांमोननो बे डिसिसनखौ हगारनाय जाबाय नोंथांमोना बेनि सायाव इमिडियेटलि थाबैनो सानदो आरो मा मावनांगौ बेखौ थाबैनो सिन्था खालामदो खुलुमबाय रायजो राजाखौ खनसेबाव